Hello guys, गिबियाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय। ओमफ्राय चेनेलफोराव सोरबाफोर गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामना गालांलायदो नै लामुरि महर लानानै बेरे फुंजानो लोगोफोर ना हमनो फैदों आरोना फोथार बारियाव दिनैसो माने न' मोनहैसिगोन आरोना शुक्रबाराव फैदोंमोन शुक्रबारावनो थांफिननो ओंखारबाय आरोना ओरैबायदि गोबाव थाबाय माने लास्ट पार्टिबो जाबाय ओमफ्राय दा न'आव थांसै आरो ओमफ्राय दा साम'बो हमनोसै नैबे बिथाङा नाहरदो मा लानानै बियो फैगासिनो नै एकदमबारे नैबे बिथांखौसो लानो होदो खिन्थु आङो मेंनानै हां थोन जाजोब्बाय नै थाबायनो हाला आरो आङो ओरैबायदि हां थोनो मेंबोजोब्बाय माने आयु मोदोमा आंना वेटआ बारायसिनगोन ना माखोथाय ओमफ्राय हाला लोगोफोर ओरैबायदि माने हाला आरो मेंग्रोजोब्बाय आङो मेंग्रोजोब्बाय दसे जिरायनासो थाहैनांसिगोन ओमफ्राय दैयाबोथ' खम गुसु जागोनलाय बियो ओमफ्राय दा नायनोसै आरोना दैनि कन्डिसना माबायदि जाना थायो ओमफ्राय थेवबो बिदिबा इन्टारेस्ट दंबा नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ स्ल' स्टार्ट लानोसै आं दे ओरैबायदि गुसु माने माबायदि दैनि कन्डिसनखौ नायनोसै आरो एकदमबारे होथेलायदोलै ओइ सान्दुं जागोन आं खोमा इयो सान्दुं नङा आरो शेट जिबौबो थायो इफोरो फैखायो दाखालि बांसिनबावसोमोन दिनैसो खमबावसो आं दिनै गिदिरखौल' लाबोब्रा ओमफ्राय जोंहानि हाखरावबो हगारना दोननोसै दाखालिना खम थखामोन माबायदि गुलायनायफोरबाय सयथिबो नायदो जाबाय दा बोथिसे दैया बेखिनियावनो मोनदों आरोना फुख्रियाव ओइ सासे गुरगासिनो नोंसा दावमानखो मोनखोबायलै हाग्रा बारि गोजा जायगायानो coba ओंखामा जाबाय नै लोगोफोर फाइनालि साम' लाबोनानै आंहा नैयो ना बाथोन नै बायदि बाथोन आरो एम्फौ बाथोन नैयो थास'जों ना ओमफ्राय दाउ बेदर जाबाय नांथाबाय नै इनोबो दौनांगौसोनो आरो नांथाबायनो हारसिं लोंनो हाखायो माथो फैथ'ल' लों दा जाबाय थानोसै आरो जोङो फाइनालि लोगोफोर जोङो न'आव मोनफैबाय ओमफ्राय दा न'नि कन्डिसना ओरैबायदि उल्टां फाल्टां जाजोबना दं आरोना एकदमबारे गोदान नुफैजोबलायदो नामा न'खौ नुदोना नुवा ओरैबायदि गोदान नुफैदोथ' आरो सिलाबो गोदान खोना दोनबाय मालाय ओमफ्राय आंनो बिबारा सेस मा होनो हाया जाबफाजोब्बाय आख' होसिनलाजोब्बाय ओमफ्राय नै बेरा गोदान खोजोब्बाय आरो लोगोफोरनि बेरा माखासे एकदमबारे गासिखौबो नै बेरा गोदान मोसौ हाबनो हायि बायदि आदै माला माबाजोब्बाय आरो ओमफ्राय मैगंआ मा अबस्था जाना दं आदै ओइफोरो बोरमायानो हाबगोन दस' गोदान कन्डिसन जाजोबना दं आरो ना न'आव फैना बोरै मोनखो मोजां मोनदों एकदम न'आव फैनानै थान्दा आरो ओमफ्राय जोंना रांखाव सिंखाव एकदमबारे अबस्थाया बिदि जादों आरो ओमफ्राय दा नायलांबाय थादो आरो ना लोगोफोर न'आव मोनफैनानै मा देखायनो देखायबाय थानोसै जोङो
जायगायानो नै मालाय गोदान गोदान जाजोबना थाबाय आरो नैयाव हा खोबाय न'आनो गाहायसो जालांसिगोन लोगोफोर जोंहा नायदि सिला खोयै खोयैनो नै खोजोबना दोनबाय आरो बेलेग जाजोबना थाबाय न'आ नै आंनि बिबार सिबार होथेजोबना दोनबाय नै गैला बिबार रज'नायफोरा जादों गुगुनि जादों फिसा जानो रुटि पुरि लाबोदोंमोन जाबाय ओमफ्राय बिथाङा नै न'आव मोनफैनायनि ओंखाम जाबाय आं जाला खिन्थु ओंखामखौ ओंखाम होननाय उखैला आरो ना उखैला जोङो जागोन दा हराव जागोन आलु दैलाय दै दंखायनो आलुखौ माबा फिसा जागाबलाबायबाय मालाय बेरायनाबो फैखाबाय बेहासो आबैया मायाव थांदों आबैया इयाव दहा दंना जोंनाव सोरबा बुरै थैनायनि जों थांबा थैदोंमोन ना सप्तासेयावनो होबाय आयौ बाबा दानो बेखौ जाबाय ओमफ्राय बेयाव आंना हागथा हागोमा रज'नाया लावनो बोदों खोमासो सादों मैयानि दिनावसो जादों मैयानि दिनावसो जाबाय आरो बेबो लावनो खोमा सादों आरो दाहाय बारजों रज'बाय ओमफ्राय जावलो नाया बेखौ हरबा मोदोमा अरसाखाय माने आंना फिसाजोआनो न'आव फैनानै मा मा भाजि साटनि खालामदों सना हे भगबान नायलाय जाथावथावसो नुबाय मा होदो तेजपात बिलाइ होदों ओमफ्रायो आलु आयै मुला बिबार हाइजें ओमफ्रायो संख्रि माबा दंमोन आरो फ्रेसबिन होदो आयु मोनबैसे 6ता माबा इसर बिदिनो होथारबाय ओमफ्राय न'आव फैना माबायदि मोनदों गोसोखौ मोजां मोनदों आलाय सार मोजां नङा नङा मोजां नङा होमबालाय माथो नोङो थाबाय थानाय न'आवसो एबार फ्रि गेलेनो मोनसिगोन दा सानाव न' सिङावनो थाबाय था ओमफ्राय नैयाव बेदर एवना दोन्दों नै बेदर एसे एवना दोन्दों गोरान नालाय बोरैबा नुबाय गोसोम ओमफ्राय नैयाव जिंखाजों भलजों ना संना दोनबाय आङो भलजों ओमफ्राय माबा आरो दहाय फुंनिसो मुला एवना जादों खोमा बेखौनो गुदुं खालामबाय आङो ओमफ्राय दा रेडि जाबाय जानो जासिगोन आरो नै नेगासिनो ओमफ्राय जायगाखौ गोदान गोदान मोनदों ना सना आयौ खामफ्लाय दं होननानै जिरायदोंमोन मा खामानि मावगासिनो मा खर'निलाय माथो मुलिसो जाबाय मा जाखो इयो हे भगबान ओमफ्राय सोर जागोन दालाय सोर जागोन इखो जाथावना ना मोजांथार जाबाय कालारा हले कालारा जाथावना ना मोजांथार जाबाय ओमफ्राय सोर जागोन दा बे बुस्थुखौ दालाय नङा सोर जागोन ओमफ्राय गेलेबा नै जेबो गोथाव बानायबाय नोङो